दे माबार ओंखारबो सासे ओंखारबाय आरो हेलौ लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होननानै आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै गाखोबाय जोंहा एबार थांसै नांथार नामा मोजां नांदोंलाय जायगाखौ मोजां नुनानै बेफोर जायगाखौ नै इयाव जिरायनोबो हालायगोनलाय फुटबल खेला नायनो फैदो जोङो मोनफैबाय बिराद मोजां जायगाया हाव इयाव जाया खोमा खेलाया ओइनै इयो माबानिसो आर्सारिनिसो खोमा सारिलाय मोना इयावनो फैयो नामा स्टेडियाम गारिनिफ्राय ओंखारबाय नै इसे खेला गेलेग्राया जायगाया जों दा थाबायबाय दं दखान दंहरे जालायो नायनो हायाखै खेला गेलेग्राफोरा ओंखारबाय